खनजिथाया गुवाहाटीयाव फाननो थांगासिनो दङ फिसा सानैखौ गारनानै बिदि लिरदों बेफोरो नोंसोरो मा फोरमायनो सानदों जेनेबा आङो न'आव गैया आरोना आङो दावराव जानानै ओरै न' खाथियाव दंफैयो आङो ओमफ्राय बेफोरबायदि लिरनानै होबाय आरोना बेयो कनजिता बाजै आरो कनजितानि फिसाय नोंसोरो मा ससियेल मिडियायाव थगायगासिनो नामा रायजो राजाफोरखौ नांलायनानै खमलायनानै ओइ हिनजावा देहा फानबायनो बै हौवाया गुबुन लाबायनो सोरबा प्रेगनेन्ट जाबायनो ओरैबायदि बुङैनो माने ससियेल मिडियायाव मानसि रायजोफोरखौ थगायगासिनो नामा बैफोरबायदि आं बुंनाय बाथ्रा नङा बियो पाब्लिकफोरा बुंगासिनो भिडिअखौ शेयार खालामगासिनो कनजितानि फिसाया मोनसे पस्ट खालामना होदों नोंथांमोना नायनानै ला नै बियो मिसाना खसा जे कनजिताया गुवाहाटीयाव देहा फाननो थांदोंनो आरोना ओमफ्राय कल रेकर्डखौ खोनासंग्रो जोबजासे नायबासो बुजि मोनगोन जोबजासे नायबा बुजि मोननाय नङा कल रेकर्डखौ नोंथांमोना नायग्रोना लासं खोनासं बिसोरखौ मा होननानै राहरदों कनजिता बर'खौ आरो कनजिता बर'नि फिसायखौ कल रेकर्डजों मा होननानै सोंहरदों नाय माने नोंथांमोनाथ' नुखादों कनजिता आरो कनजितानि फिसायखौ साननै नांलायो साननै अनलायो बिसोरनि संसारा थिगानो दोङो मानसिया नांलायबाबो बुदलायबाबो मिलायनानै जानायासो मोजां गिदिर बाथ्रा मिलायना जानांगौ एगेन्स्ट जाना थानो नाङा बियो राइट खोथा नाथाय ससियेल मिडियायाव जे बिसोरो गाज्रि रावजों देहा फानबायनो माबाबायनो बेफोरबायदि लाजिनाय गैया नामा बेफोरबायदि गोबां मानसिया बुंदों आरोना आंथ' बुंनांगौ जेबो खोथा गैया कनजिता सिस्टारमोननि बाथ्राखौ लानानै दा पाब्लिकफोरा बुंनायखौ नोंथांमोना कल रेकर्डखौ नायग्रोना ला बेखौनो आं होनो सानदों आरोना दा बयनिसिमबो हर गेजेरावनो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो थाबैनो 1 लाख साबस्क्राइब खालामना होदो जाथारसिगोन बारा गैला नोंसोरनि अननायावसो थांगोन 1 लाखा दा बेनिखायनो नै भिडिअखौ नायनानै नोंथांमोना 1000सो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नै भिडिअनि गेजेरजोंनो 1Kसो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना अके जों कल रेकर्डखौ नायग्रोना लानोसै कनजिता बर'नि मा कल रेकर्ड गोदान भाइराल फैलायखो नायग्रोना ला खनजिथाया गुवाहाटीयाव फाननो थांगासिनो दङ फिसा सानैखौ गारनानै बिदि लिरदों बेफोरो नोंसोरो मा फोरमायनो सानदों जेनेबा आङो न'आव गैया आरोना आङो दावराव जानानै ओरै न' खाथियाव दंफैयो आङो ओमफ्राय बेफोरबायदि लिरनानै होबाय आरोना बेयो नङा नोंसिनि खोथाया ओरैबायदि मोनसे माने द्रामा रायजो राजाखौ आन्दो खालामनानै मेगनखौ थगायनानै ओरैबायदि मोनसे लेथ्रा नोंसोरो बिसि फिसाय सानैजोंनो फानलायबाय थानाय बेखौ बबे समाजाव नुदों नोंसोरो एसेबां नेहाथ राव नोंसोरो माबानो हायो सासे बिसिखौ सासे फिसाया फाननो थांदों आरो सासे बिसिया गावनि अंगखौ गुबुननि सिगाङाव बिदि भाइराल खालामनाय नोंसोरो बेजों फैसानि थाखाय नोंसोरो रायजोनि मान सन्मानखौबो जानोसै आरो बर' हारिनि मान सन्मानखौबो जाजोबसै नामा नोंसोरो माबोरै लिरखो जेनेबा सासे नों मिथिलायो नोंनि फिसाया जे गावनि बिसिखौ दा फाननो थांदों गुवाहाटीयाव नम्बरा नैबे होननानै नम्बरखौबो होलायदों बेयाव नोङो मा मोनखो जेनेबा बेनि बिराद मेसेज फैगासिनो दं आंनावहाय नै मेसेजजोंथ' बादो नोंसोरो आंनावहायथ' नै नेट नाङाना आङो मबाइलखौनो नुवाखै मा होदों मा मादों नङा नोंसोर बे एफा गुवार संसाराव फेसबुक सालायनानै जाग्रा आरो इउटिउब सालायनानै जाग्राया नोंसोर बिसि फिसायल' ना आरो सोरबा दंबावो देरै गुबुना सालायनानै मोनजायाखै नामा फैसा नोंसोर आं लिरदों नामा दा जेनेबा आंखौ बिदि बुंहरनाया नङा नोंखौ बुंहरनाय लिरनाय नङा नोंसोरनि गेजेराव बियो मोनसे द्रामा रायजो राजाखौ थगायनाय ना बले मोनसे रियेल बे नोंसोर सम बिदि नंखाय फाला खालामनानै मानसिखौ नायगौबा भिउ लाबोनानै आदा दाख्लै समावहाय दावरावा जादोंमोन ओमफ्राय आङो गथ'फोरनि मोखां नायनानै आङो मिलायनानै थाफिनो होननानै आं थाफिनदों मिथिबाय दायो फैनानै बे आंखौ न'आव सानसेबो सान्थि दोना मिथिबाय दाख्लैनिफ्रायनो फैजेननायनिफ्रायनो आंखौ खयबार बुदों होनबाबो आं रावनिबो सिगाङाव आं खोन्थाया मिलायनानै थायो आं गथ' सानैनि मोखां नायनानै ओमफ्राय दहाय फुंनिफ्रायनो दावराव ओमफ्राय आङो दायो दोरोदनानै दङ मिथिबाय ओमफ्राय दोरोदनानै दङ बे जौ दोखो फैनाय दहायो माबायावहाय खुसुगाव फैदोंमोन जोङो बे खुसुगाव फैनायावहाय थांफिननानै बे जौ लोंनानै थांदों आरो बेनिफ्रायनो दावराव ओमफ्राय आं दा दोरोदनानै दं बिदि लिरनानै होदों ना मादों आंथ' दा जेबो मिथिया नोंसोरो लाजिनांगौब्रा मोनसे बुंनो थाङोबा नोंसोर मैया दाख्लैसोनो फेसबुक सालायनाय मानसि नोंसोरो मोनसे समाव खोनासं मोनसे समाव नोंसोरो जेनेबा माबा मोनसे बुजिस्लाबनो हायियाव जेनेबा बै समाव गोरोन्थि मावनानै रायजो राजाजों मोनसे मिलायनाय फैबाय दाथ' नोंसोरो ओरैबायदि द्रामा देखायनानै आरो मिलायफिननानै देखायो नोंसोरनि बेयो मोनसे कन्टेन्टसो दा नोंसिना भिउआ गैया जालायबाय नालाय दा नों आरो बिदि द्रामा खालामलायबाय बिदिजों नोंसोर सानबेसे जानो नोंसोरो गावजों लोगोसे गावनि फिसाखौबो नोंसोर गाज्रि खालामनो लांगासिनो दंना आङो जेबो होआ आङो जेबो होआ दे आङो
बिसोरो नों जेन'बा दा आंखौ बिदि बुंदोंना ड्रामा होननानै दे आं हौवाजों खालामजानायखाय आं दा दोरोदनानै फैदों आङो दा मोनाद्रायनायखाय न'आव थाङाखै आं गाबोननो न'आव सहैगोन ओजोंहाय थांगोन आङो दायो आङो लोगोनि न'आवनो दङ खाथियावनो गाबोन सोरांबानो आङो न'आव सहैगोन आरोना जिखुनु आङो ड्रामा जादों ना मा जादों नोंसोर सानदों मा आंखौ ड्रामा खालामदों होननानै नोंसोर नुलांगोन आरोना नोंसोर मिथिगोन आङो रिप्लायबो होआ जेबो होना आं नै दा नोंनि फनखौबो हमामोन खननै फैनायखाय आङो हमबाय मानो हरदों होननानै नङा मोनसे खोथाखौ जोङो नोंसोरखौ मानो फन खालामनो गोनां जादों जों लाजिनाय मोनदों खारन नोंसोरनि जों अनेक सिनियर जोंबो मोनसे फेसबुक सालायना जोंबो थाइसे थाइनै मोनजादों नोंसोरबो मोनजादों नाथाय दिनै नोंसिना नांगौनि बारा समाजनि मुगैथाव हाबा जाथारबायना अखानायबानो जुदि गावनि बिसिखौनो फाननो थांदों सोर बेफोर माबा मोनसे गनायथाव हाबा ना बेफोर माबा मोनसे बुंथावना मानिथावना माबा मोनसे समाजनाव लिरथावना पस्टना बियो इसिबां लासिं सिं बेखौ नोंसोर माथो जेबोखौनो साना माथो नोंसोर बिसि फिसायनि गेजेराव औ दे बुं फन फैबाय थानायखौ दानहरनाया दाननो थांदों दे बुंलाय आं मा बुंनो रोंबावनोब्रा दा सानफ्रामबो दावराव फैजेननायनिफ्रायनो हौवा हिनजावजों खुनु मा मावनांगौ मा न'खरखौ बोरै दैदेनलांनांगौ मोनथिया आरोना बियो मा होनबावनो आङो जोंहा नोंसोरखौ बुंनांगौ राइटबो गैया नाथाय राइट दं नोंसोरखौ जोंहा बुंनांगौनि प्रयजन गैया नाथाय बुंनांगौ प्रयजन दं मानो होननानै बुङोब्ला मोनसे खोथाखौ नोंबो नोजोर ला कनजिता नोंबो गावबो सासे सानै गथ'नि बिमा सानबैसे नोङो फेसबुकखौ गावनि आंगो साननानै बिदि दिन्थिलांनानै जानो हाया फेसबुकआ जेब्ला माबा मोनसे इन्टारेस्ट जायो बेयाव बयबो नायो नाथाय नोंखौ नायै नायै अहाबा बै समाव सैमायाबो सासे मानसिनि फेसबुकखौ नाया बेखायनो नोङो दिनै नोंसोरो जि सिस्टेमाव नोंसोरो भिडिअ बानायबाय थादों बियो समाजनि मुगैथाव हाबानि नांगौनि बारा जाबाय दा नोङो बे पस्टखौनो नोङो नाय आंनि हिनजावा गुवाहाटियाव बियो फाननो थांदों फिसा सानैखौ गारनानै बेफोरखि माबा मोनसे कमेन्ट जायोना दिनै माखासे खोथाखौ जों नोंसोरखौ बुङाब्लाबो बुंनो गोनां जायो नुवाबाबो नुनो गोनां जायो दिनै आङो आंनि भिडिअबो नाया आं नोंनि पस्टबो नाया आङो स्क्रिनशट हरदों माने बिराद मानसिया आदा बिसोर बांद्रायबाय समाजनि नोजोराव सबनिसाय दा नाम्बार गाज्रिसिन जानानै दङ होननानै बुङोब्ला कनजिता आरो कनजितानि फिसाय होननानै खारन नोंसिनि एसे गाज्रि लेथ्रा राव भाषा बेखौ बोरै नोंसोरो माब्रै जाखो देलाय नोंनो रिप्लाय होदे आं मा बुंनांगौ दे आङो खालामगोन आं फार्स्ट भाइरेल जानायावबोथ' आं जेबो खालामाखैना बिसोरसो आंखौ खालामबाय दोखो आंखौ जुरिजेननायनिफ्राय बिसोर आंखौ खालामबाय ओमफ्राय आङो थानो हायियाव आङो रिप्लाय होबोबाय ओमफ्रायथ' आं खालामजादोंसोना जिखुनु जाया नोंसोरथ' नुखादोंना आरो बोरै खालामजादों होननो देलाय बोरै खालामजादों होननो देलाय नोंसोरो दिनैनो बिदि नांलायगोन गाबोननो नोंसोरो बिदि खालामलायगोन अखानायैनो ज' नोंसोर मिनि हाग्लाब हायलाब नोंसोरो एक्सुवेलि मोनसे खोथाखौ गोसोआव ला जि नोङो मावदों कनजिता नोंनि बे नों मावनायखौ नोंसोरो बिराद मोजां मोनना लादों आरो नोंसोरखौ बिराद नायनायखाय नोंसोरो इन्टारेस्ट मोनदों नाथाय सम फैगासिनो दङ बै समाव जेब्ला नोंनि हालोदा मा जादोंमोन बिनि मालाबा ओरैबायदि नांगौ जानो थांगासिनो दं समाजा नोंसोरखौ नोजोर होगासिनो दं नोंसिनि थाखाय मालाबा रायजोआ रायजायो कनजिता मिथिबाय मालाबा लिरनानै होदोंना गुवाहाटियाव फाननो थांदों मादों होननानै आंथ' बिदियावबो थाङाखैना आरो आंथ' लिरनांगौ होआखैना जेनेबा बेखायनोथ' खोथाया बेनोब्रा नोंसोरनि फाननो थांनाय थाङिखौ जों बिसार खालामाखै नागिराखै नोंसिनि हौवाया मानो बिदि लिरनो मोनो आरो नोङो गाबोन मोनसे खोथा बुङो दा नोंसिनि गेजेराव बे ड्रामाखौनोथ' मानसिफ्रा नायनो बाबायना नोंसोर जे सिस्टेमाव खालामदों बे ड्रामाखौनोथ' मानसिफ्रा नायनो बाबाय दिनै गावनि बिसिखौनो बियो जुदि फाननो थांदों होनबायबा आरो नोंबो गाबोन जुदि फिसायखौनो रायफ्लायोब्ला ओमफ्राय अखानायैनो ज' नुयोबा बे मोनसे ड्रामा जादोंना जायाखै बेखौथ' रायजो राजाया मोजां मोनाना थागोन खोनाबायना आदा आं जेबो रिप्लाय होआ बे मा बुंबाय थादों जे आंनो सिरि थागोन आंनो गाज्रिबा आंनो सिरि थागोन मा लिरना होयो मा बुंबाय थायो नोंसोरो माबाबाय थादो आरोना नुबाय थागोन आं बुङाबो जेबो होनाबो आंनो हारसिं सिरि थागोन जोङो मिथिजानाय सासे फेसबुक सालायग्रा मुंदांखा जोंनो बेसेबां स्क्रिन रेकर्ड हरो नों मिथिगौ नोंनि बागै दुनियानि लेथ्रा पिक्सारखौ जोंनो हरो आं मालाबा होफेरदोंमोन ना नोंनि बागै नोंखौ आं मालाबा गाज्रि बुंफेरदोंमोन ना नाथाय दिनै बाराय मानो थगायबाय थादों रायजो राजाखौ मानो आन्दो खालामदों मानो नंखाय फाला खालामनानै अके लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दायो आंहा बुंनांगौ खोथा गैखाला मानो होनबा कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनाखाबाय फेमास जागासिनो बाजै कनजिता ओमफ्राय ब्रादार बिनि नामा मा नाममोन कनजितानि फिसानि नामा आंथ' मिथिला बिथां खानैबो फेमास जागासिनो कनजितायाथ' फेमास जाखाबाय ओमफ्राय बिनि फिसायाबो फेमास जागासिनो दा बिथांमोना मा पस्ट होदों माने फाननो थांदों गुवाहाटियाव माबानाय गथ'खौ गारनानै बेफोरबायदि बुंदों आरोना दा पाब्लिकखौ थगायदोंसोना रियेलसो खोथा बेफोरो जोंबो बुंनो हाला आरोना बुंनांगौबो खोथा गैला बुंबाय थाबा गाज्रि मोनगोन दा थिग बेफोरबायदिनो आरोना कल रेकर्डआवथ' नोंथांमोना खोनाखाबाय
ओमफ्रायथ' गोबां दावराव दावसिखौ खोनाखाबाय थादों बबेबा गुवाहाटियाव हमजानायनो सोरबा फाननायनो एक्सुवेलि बर'नि गेजेराव मा जालांमारखो बर'नि अख्राङा दाबो खोमसिनो दोङो बे खोमसिखौ जोङो बोरै सोराङाव लाबोनो हागोन बेखौसो जोङो नाजानांगौ दा मा सोरबा फुं बेरे फुं जाबानो ओइ खारबायनो उमुगाव माबा खारबायनो सोरबा लांखारबायनो सोरबा किडनेप खालामजाबायनो बर' हारि नङानो गुबुन हारिसोनो हौवाया बैफोरबायदि निउसखौ जों खोनानो मोनो दा बेरेट फुवा फुवा बिसनानिफ्राय उथिनानै जोङो फेसबुक नायबा मा नुयो उमुगा खारबायनो उमुगा गथ' दोङोमोननो ओरै जादोनो थोरै जादोनो मा बुंबावगोन दा ओंखाम बोथिसेखौ जानो गारनानै हिनजावफोरा मा खालामदो दा गोसोनि लुबैनायखौ नागिरगासिनो ना हौवाजों ओंखाम बोथिसे मोजांबो जास्लाबला दानि जुगाव हिनजावफोरा बर' हिनजावफोरा गुबुन हारिनि अननाय नागिरग्रा सालाफोर बर' हारिजों मोजां संसार जाबानो जायो ना दे बेखिनिसै अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन भिडिअआ फोजोबनाय जाबाय टाइमिंआ आंना मिलाया जादों भिडिअ बानायनो मोना जादों मोना माने आंनाथ' फ्रि टाइमानो थायो ओरैनो मा खालामनो ओमफ्राय गरम नालाय गरमबा भिडिअ बानायनो बालायलाङो बैफोरबायदि आरोना दा कन्टिनिउ थाबाय था नैबे दिनैनिफ्राय भिडिअ कन्टिनिउ फैफिनसिगोन